बिथांमोना दिनै बाथा बायदि खर' गैयै सासे मानसिखौ बिपिएफा बाहायनानै जौ जुवा ड्राग्स होगासिनो दङ। माखासे मानसिफ्रा बुंसोदों इउपिपिएल सरकारा गेलेनाय आयदा, थुनलाइयारि आयदा, माखासे फेस्टिभेल खुंनायावनो समखौ बारहोहोबाय। दुखु मोनदों माखासेया। मोनसे समावथ' जौनि मेला, जुवानि मेला आरो बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टनि मेला। बुंनो थाङोब्ला माने बिपिएफ सरकारनि दिनाव जायखौ जोङो आनकनस्टिटिउसनेल वर्ड बाहायनो गोनां जायो, बेफोरबायदि मेला खुंबोबाय थाखादों। बेखौ दा बिथांमोना मोनैनि थाखायनो बिथांमोननि खर'आ दिनै गरम जानानै समाज बोखांनायनि थाखाय। थुनलाइया गैयाब्ला बर' हारिया बा मोनसे हारिया थांनानै थानो हाया। थुनलाइया जादों हारिनि थांना थानायनि सिन। थुनलाइखौ बिथांमोना मालाबाबो हेफाजाब होआखैमोन। बर' साहित्य सभाखौ बिथांमोना गावसोरनि आफाखियाव दोनदोंमोन, नाजादोंमोन, दैदेनगिरिफोरखौ बुरखायनो नाजादोंमोन, खिन्थु बर' साहित्य सभानि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोना बोसोराव 5 लाख थाखाल' खुनुरुखुम होयोमोन। खिन्थु जोङो मिथिगौ, बिपिएफनि दैदेनगिरिफोरा खेबसे खेबसे जौ लोंनायाव 5 लाख गाहाम फैसाखौ खेबसेनो गारोमोन। गतिके बिसोरनाव दुखु मोननाय, दाहा मोननाया थाखागोन। गावसोरनि जा माने समाज सोबख'नाय, समाज गादबनाय, समाजखौ फोजोबस्रांनायनि जा नेचार, बे नेचारखौ दिनै जोंनि सरकारनि दिनाव दिन्थिनो हायाखिसै। बेखायनो बिथांमोना दिनै बाथा बायदि खर' गैयै सासे मानसिखौ बिपिएफा बाहायनानै जौ जुवा ड्राग्स होगासिनो दङ। गतिके बेवहायनो हमनो हायो बिपिएफा बेसेबां समाज सिबिग्रा आरो बाथाया दिनै बेसेबां अस्त्र हिसाबै बाहायजादों।